이제 마치 뭐 배라길라 감자냐고 감들 멋있을래요. ओंखाम जानाय फुड कम्पिटिसन दा स्लट गाननो बयखौबो बरायबाय बयखौबो नोंबो आंबो ज' होगोन दै जोंथिंनो चेनेलाव बरायग्रोनाय थाबाय ओमफ्राय नायलांबाय थागोन बिनि डिसक्रिपसनखौ आं डिसक्रिपसनाव होखागोन ओमफ्राय नै मा होनो स्पिड जानाय ना बुरजा जानाय बुरजा जानायसो दा Oh my god ओंखाम जानो नायलांबाय नागिरदों थागोन सोर बांसिन जानो हायो नायसै जेननाय देरहानायाथ' बिसोरनि जायो दासो स्टार्टिं दा रावबो दा नाय आइबार रिपर्ट नारि दसेनो लानानै ओइ बकाचोदा कय की बे पनिर मा दंथाय मिथिला सबाय जल सबाय बिदै लाब्रा नै मटर दंलायो नायदो साब जाबाय जागासिनोखा मा थौखासोलाय पनिरया पनिर दंलाय पनिर आं जानायखौ देखायनांगौ नोंसिनि जुजिनायनि रोखोबावलाय एसे संख्रि गैयालै संख्रि लाखाया हा नोंसिनि बांसिन जागोन दे आं देरहाग्रायासो जाफैगोन लास्टआव नाबो माबा गैया गोसोआव गैया टाइमिं गैयाबा बोरै जागोन टाइमिं नाङा बुरजा जानायसो जाय बांसिन जानाय बेनिखायनो सेमाव भिडिअ गाखोगोन जों ओमफ्राय जानाय बेवब्लाबो जाय बांसिन जानाय इसे जागोन मायाव सानसे जाखो जायो लांदों पनिरखौबो जानांगौरा जाहोन दं गोलाव जानांगौ जोसालै जोसा एसे खान्थावथ'फ्रा भिडिअ जोसा ओंखाम खरासिन लायो बयनिफ्रायबो आरो खरासिन जानो हागौ जायाखैसो ओइ मेगिदानि गान जाबाय होमबाबोथ' समान जादों बे जाखांबावाखै बेखौल' गारनायखाय कम्पिटिसना मोनसे जायो दा नायदिफोरना खुंख्रा जायो नायथिगौ आरो जानायाबो ओरैनोसो बादिदों नोंसोरो जोबनोसो नुजाफैदों मानि हारिमुनि लेखा लिरनाय दंमोन नालाय दिनै जोबथा फिन गोथाव हागोन ना हाया नों ओंख्रि सिलाबलै ओंखाम एसे जेननानै ओंखाम एसे बाव बिदि लासै लासै जागासिनो मानसिया माबा लासै नोंनि टमाट'खौ आंना बिदि थायो होनना मिथिखागौ आरो बेनिफ्राय एसे बांसिन हरदो देरहानांगौ ना ओंख्रिल' लाबोदो समान समान होदे जाबाय आंसो बांसिन लाबोबाय नंगौना नङाब्रा दा लाबोनो फैबाय गैला माथो बिदि माजेननोसै गैला बिनि उदैजों आंनि उदैजों गैला भिडिअ'सो दाननानै थगायनानैसो सिरियो जेननाय देरहानाया थाखायोब्रा गावबागाव सारजार जाखाना जेननायसो सिरियो बेखायनोथ' बैयाव थांदों बिसोरो जेबो नायगोनथ'
nó người ta nó cái nào năm chục won chưa vậy ชิมเราเรื่องหมดเลย năng rồi ขาดทึ่งมันดี đây vui là sẽ dòng đó rồi vậy cái kia là vui gì นี่ไอ้พวกนี้หมดโทษเดินเร็วเลยอย่าหลับดิหยุดพูดอ่ะ mà hả chứ chưa cái là đâu mà mà ca là nhà gì cái เยอะมั้ย đây พูดอะไรเหรอ phần trăm อ่างนักคนรู้จักไหม isi isi uli anh là taxi cái người lấy là thế này ที่มึงพูดอะไรล่ะเด้อ 한갑 라마 평점. 자, 한글 생. 자, 한글 내보는 데 하시는 거야. 그래, 누라 다녀왕 데 하시는. इसमें अपने वाले बिले गुड्डी के जमाने 해? इसमें अपने वाले बिले गुड्डी का पासलो डे हेक माले भी गाजलिंग डे हेक चे เชื่ออะไรอย่างนี้นะ 원래? 좀 내. 그때 뭐 아버지 인전 나가. 란데 토마토만 그랑 좀 좀 배랑 삼고 두고. 뭐라 보스라 왜. คุยกันเรื่องของเราอ่ะคุยกัน 좋아해 시간 엄마는 그 미국 나이죠. 검색 검색 나서. 어? 나가라래. 뭐. 생각을 นี่หรอ chưa tiền cơ not gen 9 not data 9. 뭐라 보스라 이거. 자네 뭐 젠다 비서를 란 할라 이거 보자 이거 젠나요 자네 이거 사라 그런 수도 백. 뭐라 보스라 이거. 방금 뭐라 보러 이거 흘러 내 차이셔. tại sao cái chiều này mình phát triển là giả không bên nữa này cũng mình nói là một đứa sửa riêng cơ sửa tiền hắc cơ siap kelam dah aku ada subscribe tu kelam dah buka ada jasi muda aja subscribe kelam aku nanti boleh subscribe kelam dah ada kena 50-50 double 50 anak jaga di dalam blog ini sih dari dalam nanggo description aku tu kagak nang ini aku juga mau aku kagak coba oh ini sih bye bye goodbye kediraka mencela berat betul komen nomor